आंनि मुङा खगेन बर'। आंहा नैबे नावकाटायाव माने आंनि आर्ट स्कुल दङ। आंनि स्कुलनि मुङा माने गोदोआव आसाम फाइन आर्ट ससाइटि नावकाटामोन। दा बेखौ दिनै 2022 निफ्राय 23 सिम 1 थारिखआव जोङो बोसोरे गथ'फोरनि आर्ट एग्जिबिसन खुङोमोन ना, बेखौ जों दिनै 1 थारिखआव दिनै रबिबार सानाव जों गोदान पार्क साजायनायाव जोङो बड'लेण्डनि नामाव जोङो दिनै गथ'फोरखौ बादायलायनो थाखाय बेयाव एग्जिबिसन खालामनो थाखाय माने गथ'फोरखौ दिनै अरेन्ज खालामदों थारमाने आङो। ओमफ्राय आं नै दिनैनिफ्राय 2023 निफ्राय दिनै 1 हाबबाय नङा, बे 1 निफ्राय थारमाने आंनि बे आसाम फाइन आर्ट ससाइटि नावकाटाखौ माने दाननाय जाबाय, माने मुंखौ सोलायबाय। बे मुङैनो आं दा आंनि बे थाबाय थानाय जोनोम जायगा बड'लेण्ड एरियायाव बा बिटिसि एरियायाव आङो दिनै बे स्कुल नामखौ आं सोलायगोन आरो बा सोलायबाय, जिथुनाखि आङो दा माने लिराखै आरो आं दिनैनिफ्राय लिरगोन। दा बे स्कुलनि मुङानो जाबाय बड'लेण्ड फाइन आर्ट्स एकाडेमि नावकाटा। दा बेखिनियाव आंहा देग्लाय दिनै नैबे 1 थारिखआव ब्रान्स दङ। ब्रान्सआबो देग्लाय गोदान खुलिदों आङो, जेनेबा सिनिगाव मोनसे गामियाव आर्ट स्कुल मोनसे सेन्टार गायसनदों आङो, आरो बिदिनो बेटागाव मोनसे गायसनदों। बे सिनिगावनि गार्जेन स्टुडेन्ट आरो बेटागावनिखौबो आं गथ'फोरखौ ज' नावकाटानिजों आंजों मिलायनानै दिनै बे अर्गेनाइजखौ आङो 4th आर्ट एग्जिबिसन होनना बुङो थारमाने। बेखायनो सेथि नैथि थामथि थांबाय, देग्लाय ब्रैथि माने 4th आर्ट एग्जिबिसन। बे 4th आर्ट एग्जिबिसननि थाखाय आं दिनै गथ'फोरखौ बेयाव लाबोनानै अर्गेनाइज खालामफैदों थारमाने। बिदिनो आं दा गथ'फोरखौ सावगारि आखिहोदों। बे सावगारिखौ आखिनानै जों बहिखौ जमा लागोन। बेखौ आं माने आंनिया सेन्टार गुवाहाटि नालाय, अखम सारुक आरो कला बिद्यालय होनना बुङो, माने इंलिसाव आसाम फाइन आर्ट ससाइटिनिफ्राय थारमाने आंनि मुङाबो आसाम फाइन आर्ट्स जादोंमोन थारमाने। बेखौ आं नामखौ दानना होनानै बेजोंनो आङो लोगोआव दङ दाबो गुवाहाटि माबायावनो। दा बे जे गथ'फोरनो माखासे माने जिखिनि कर्स थाबाय, बे कर्सनि सार्टिफिकेटआ बबेनिफ्राय प्रभाइड खालामो? नैबे जोंनि सार्टिफिकेटआ नैबे देग्लाय खुंनाय आङो सेथि नैथि थामथि ब्रैथि जाबायना, बेखौ थारमाने सार्टिफिकेट डिसिसन लायाखै जोङो। बिनि मोनसे जेनेबा गथ'फोरखौ जों एसे माबा मोनसे साबजेक्ट मेनसन खालामनानै आखिहोनांगोन, बिनि एग्जिबिसननि माबाखौ जोङो प्रजेक्ट आरो मोनसे प्रेक्टिकेलखौ जोङो ओजा हरनांगोन। बेयाव मा जेनेबा मोनसे प्राइज फैयो थारमाने, बे प्राइजखौ जों एलाउ खालामनाय जाया आरो जायखिजाया जोंनि मोनसे प्राइज सेंसन जाफैयो आरो बिनि थाखायल' बियो माने बियो फ्रि बायदियानो बे कम्पिटिसना। माने जोंनि थानाय फैनाय जानाय 1 थारिखनि नामाव माने पिकनिकनि नामखाय जों जेनेबा बाहाय फैसा लानानैबाबो जोङो बेखिनिखौ खुंदों आरो खालामदों। दा माने बिगोमाखौ मानो थिनदों, बेनो थिनदों आरो माने गथ'फोरा आरो अन्य माने थोंजोङै बयनिबो गथ' फरायो नङा होमबा, उन्दैनिफ्राय जुदि फरायबा मोजां जागोन। बेजोंनो सावगारि बोनायखौ जुदि लाङोब्ला माने आर्ट खालामनायखौ लाङोबा बिनि आखाइया मोजां जायो आरो माने गोसोआबो स्थिर जायो, स्थिरै थायो। आरो बेस्थ' जाना थायो, फरायनोबो गोसो जागोन, बे आर्ट खालामनो गोसो जागोन। अयना बेयो जोंनि क्लासआ ओरैनोथ' मिथिखायो अल इन्डिया वर्ल्डआवनो जोंनिया सुनिबार रबिबार अयना बारावबो जायो। बेखिनिया बेस्थ' जोङो ओरैनो उदां बादां थानाय बारखौ जोङो बेयाव बेस्थ' लाखिनो थाखाय जोङो आर्टखौ लानांगौ आरो। ओंखायनो आं दा गार्जेनफोरखौ गासैखौबो माने नोंनि फिसा आंनि फिसा गासैखौबो लानांगौ होननानै बुंदों। जों मोजां फोरोंगोन, मोजां फोरोंगासिनो दङ जोङो। माने आंनि उनाव आं थासान्दि आंनि सिगाङावबो थारमाने बेबायदिनो आर्ट लाइनाव मानसि जाहैनांगोन आरो जेनेबा आर्टिस्टफोर मानसि जाहैनांगोन आरो बियो फरायनानै। कर्सआ आंनिया बर्थमाननियाव दा 4 इयारलागै दङ, 4, 5, 6 इयारलागै दङ। ओरैनो कर्सआ टटेल जोंनिया 8 इयार माबा बिटि जायो आरो ओरैनो 1st, 2nd, 3rd, 4th, 7, 8 इयारले थाङो जोंनिया। बिदिनो आर्टआव मेरला माने कर्स दङ आरो मथा मथि 18-19 बोसोरालागै माने आर्टखौ सोलोंनानै माबानो हायो आरो जेनेबा। दा बेजों लोगोसे जों बेवहाय माने ड्रयिंल' नङा, ड्रयिं होननानै बुंनाय लोगो लोगो गोबां माखासे स्काल्पचारनि खोथा फैयो जेनेबा। नंगौ बेखौबो नोंथांमोना फोरोंनाय जायो? आङो फोरोंगौ। आं बेखिनिखौ माने गुवाहाटियावनो लाखानाय जादों, नाथाय बेयाव आङो गथ'फोरखौ दा लाथ'वाखै आरो जिथुनाखि स्काल्पचार माने जिथुनाखि क्राफ्ट माने जोंहा माबाजों कागज खेमसिजों हायो नालाय, बे स्काल्पचारजों जेखौ जोङो मुर्ति बानायो, सिमेन्टआनो जा पाथरानो जा बा अन्थाइयानो जा, जों बिदि हायानो जा बिदि होयो आङो। आरो टेराक'टा होनना जे बुङो जेनेबा हमना ला जों हानि बानायो, जों बेखौबो बानायो। बिदिनो आरो जों बेम्बु औवाफोरनि बेम्बु काटिंनाय जों बेफोरखौ बानायजोबो आरो गासैबो बे थारमाने आर्टआव गोलैजोबो थारमाने। बेखिनिखौ माने गासैखौबो फोरोंनाय जायो? फोरोंनाय जायो, नाथाय आं बेफोरखौ गासिबो माने हाजोबनो हानाय सरासनस्रायै नङा। माने इउस खालामाखै आरो माने खासे खानै फोरोंदोंबाबो थारमाने बिदिनो आरो। दा जों बिगोमाफोरखौ नोंथाङा मा खावलायगोन जे गथ'फोरखौ माने आर्टआव होनांगौ होननानै बांसिनानो बुङो, खिन्थु मानि थाखाय होनांगौ? नैबे आर्टआ जाबाय एक्सुवेलि गथ'फोरनि मोनसे अंग' माने गाव थाखानाय गावनि गोसो गोरबोजोंनो जिउजोंनो ब्रेनाव सिथाबफानाय बायदि आरो आंनि मथेब्ला माने अंग' बेयो माने थाखानांगौ। आर्ट मोनसे जानो हमना ला जेनेबा आं दा ड्रेस गानना फैदों, सला गानदों, बेबो मोनसे आर्ट नङा होमबा?
बे मोनसे आर्ट माने गानना जोमना फैनाया मोनसे आर्ट नङा होमबा स्टाइल खालामनाया बिदिनो आर्टआ थानांगौ गावनियाव दङ आर्टआ ओमफ्राय जों आर्टखौ एक्सुवेलि मानो थाखायलाय जों एक नम्बराव बुंदों फरायसा खुदियाफोरनि थाखाय आखाइया मोजां जायो माने मेन आरो आखाइया मोजां जायोब्ला बिथाङा देरनायसिम आखाइया मोजां जायोब्ला बिथाङा माने हेन्ड राइटिंआव मोजां जायो आरो लोगोसे आरो बेयाव आजिखालि साइन्सआव प्रेक्टिकेल माने प्रजेक्टफोराव आजिखालि नांगौ जायो आर्टखौ थारमाने नांगौ जायो आरो बिदिनो बे गथ'आ जुदि भबिष्यतआव गिदिर माने साख्रि ताख्रि मोनाबाबो आर्ट सासे आर्टिस्ट जायोब्ला माने गावहा गिदिर माने संसारखौ जिउ खुंना जानो हायो आरो जेनेबा आरो बिदिनो आर्टआवबो मोनसे लाइन दङ जोंना गभर्नमेन्ट लाइन दङ बेखौ जिथुनाखि बि पास जानांगौ आजिखालि क'क्राझारावबो दङ गुवाहाटियाव दङ आजिखालि बि पास जाब्लासो थारमाने आर्ट कलेजाव हाबहैनो हायो माने बे आर्ट कलेजाव हाबहैबानो नोंथाङा गभर्नमेन्टनि आन्दाराव साख्रि जालाङो आरो जेनेबा बिगोमाफोरखौ मा खावलायो